guys, namaste, खुलुमबाय, welcome back to Surya B vlogs. आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय टाइमला टाइटेलाव नायनानै नुखाबाय जानो हागौ दिनैनि ब्लगआ मा जागोन। सोरांबानो हिन्जावफोरनि खामानिया किटचेननिफ्रायनो सुरु नालाय, ओमफ्राय आङो किटचेननिफ्रायनो स्टार्ट खालामसै आरोना नोंथांमोननिसिम। स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि। लेट्स स्टार्ट। ओमफ्राय बेदर सुनानै लाबाय। मैथा फिथाइ गोनां दा बायदियाव जि गोथाव जायो। अमाजों मैथाजों संसै दा। ओमफ्राय दा बेदरखौ संनोसै। नावलाय जोंना रुवाथि गोदान बेदरा फिसाजोसो संदों। आंखौ संदोंआनो गावसो संदों। ओमफ्राय जोङो कालि फुजानि मेलायाव फैबाय। नै बोरमा खेलाबो दं। ओमफ्राय नैबे खेलायाबो जि मोजांनो। नैबे दाउला दाउलिखौ मोनगोन आरोना, दाउला दाउजोखौ नैबे गारहायाव बला हाबबाथाय मोनो आरो नैबे दाउला दाउजोखौ। दाउलाफ्राबो दाउला खासि आरोना, जि गिदिरखा, गिदिर गिदिरनो एकदम हाबनो थानथार आरोना, माने बला जि फाथ्लाथार। ओमफ्राय जों दायो थांनोसै फैबाय नै। ओमफ्राय बै बिल्डिंआव अर खामदोंनो कालि फुजायावनो। ओमफ्राय नै कालि फुजानि साजायनाय आरोना, बे जि मोजां साजायखादों नैबेयाव।
फ्रेन्डनि खेला गेलेनानै बेखौ मोनबाय आरोना, बेखौ मोनबोदों। स' आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियासै। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अननानै प्लिज लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। स' एसेनोसै, गोजोन्थों, बाय बाय।